खुलुमबाय रायजो राजाफोर दिनै आङो मैयाहाय सासे जोंनि सेनियर सिटिजेन रिटायार्ड हेडमास्टार बिथाङा ससियेल मिडियायाव माखासे बाथ्रा बुंदों फैगौ बिसायख'थिखौ लानानै दा बिथांनि बुंनायनि सायाव आङो रिप्लाइ हिसाबै होनो नागिरदों दा बिथाङा मैया मा बुङामोन मोनसे चेनेलाव माय अपिनियन अफिसियेल बे चेनेलाव बिथाङा बुंदों दा बिथाङा मा बुङामोन बेखौ नोंथांमोनहा खोनासंना लागोन। दा खोनाबायना ससेबाबो आरो आं दा दामबावगोन बिथाङा उनावहालागै मा बुंदों नोंथांमोननो दानना खिथाबावगोन। दा बे 17 बोसोर सासनाव बिथाङा बुंदों गावजों गाव दानलाय सुलाय नारा नाथा जुजिनाय। आङो बिथांनि बे बुंनायखौ बुंनो सानदों बियो बै बिटिसि 6 सिडुल मोननायनि आगोलनि खोथाखौसो बुंदों। 6 सिडुल बिटिसि जानायनि उनाव बर'फोरनि गेजेराव बेबायदि दानलाय सुलाय जायाखै खुनुदिनबो बर'जों बर' जुजिलायाखै दानथलायाखै बुथारलायाखैमोन किन्तु बिथाङा बे गावनि बाइट होनायाव आगोलनिखौ उनजों लगायदेरनानै बिथाङा बुंदों बादि आं मोनदों। बिथाङा सासे रिटायार्ड हेडमास्टार आं मोजाङै सिनायो बिथाङाबो आंखौ सिनायो नाथाय आं बिथांखौ नायदों सासे रिटायार्ड हेडमास्टार जालायलायनानै बिथांनि जे नलेज आरो एक्सपिरियेन्स बे बिराद खम जादों आरो दा हाग्रामा महिलारिनि सासन समाव खुनु गावजों गाव दानलाय सुलाय जायाखैमोन नाथाय 2012 सनाव माने बै जे बिटिसि मोननानै हाग्रामा महिलारिया जे सासन खालामबाय आरो बे सासननि उनावहाय ग्लबाल जौगानाय बर'फोरखौ थाखायै फैसायै लामायै गारियै घरायै जानायखौ नुनानै गिदिर गिदिर दालां जानाय गिदिर गिदिर अफिस लुनाय लामा मोजां फाक्का जाजोबनाय लामा सिं सिं गामि गोथौ हाग्रा बंग्रासिम फाक्का जानाय बेखौ नुनानै गुबुन हारिया माथो बर'फ्रा 6 सिडुल मोननानै बिराद जौगाबाय बिराद माहाजोन जाजोबथारबाय बेबादि हिंसाजों बिथांमोनहा गिबियावहाय माने बिटिसिखौ बातिल खालामनांगौ होनदोंमोन गुबुन हारिफ्रा। बिनि उनावहाय माखासे तृतीय पक्ष थार्ड पार्टिया माने बर' आरो मुस्लिमनि गेजेराव दावराव खालामहोदों। दा बे दावराव खालामहोनाया हाग्रामा महिलारि बिथांनि नङा बेहाय बिथाङा जेबो हात गैया। दुर्भाग्यबशत बिटिसि 6 सिडुलखौ फोजोबनो माखासे गाज्रि शक्तिया बेवहाय नांथाबनानै बिटिसिखौ अर सुनानै होनायनि हाबा हिसाबै बिथांमोनहा बेखौ मावदोंमोन बिथाङा निश्चय मिथिगौ। दा बेवहाय बेखौ माने हाग्रामाखौ दस होयोब्ला माने बिथाङा बे गोरोन्थि जागोन बिथांनि स्टाडिया खम जागोन आरो बिथाङा होनदों हाग्रामा महिलारिखौ माने बे 17 बोसोराव बिराद लुथिनानै जादों। बे खोथाया मालाबाबो जानो हाया बे मिथ्या खोथा बियो। बिथाङा हाग्रामानि लुथिनायखौ जुदि नुदोंब्ला दिनै इउपिपिएल सरकार माने प्रमद बर'नि इउपिपिएल सरकार बिथांमोननि लुथिनायखौबो बिथाङा नुनांगौमोन बा बिथाङा बुंनांगौमोन। दा वान साइडेड बिथाङा जादों। बिथाङा सासे सेनियर सिटिजेन इन्टेलेक्चुएल हिसाबै बुंनो हायो नंगौ जे एसे एनैया देशखौ सासन खालामोबा करापसना एसे जायो जाखायो। जोंनि बिटिसिल' नङा नों आसामखौनो नाय नोङो इन्डियाखौनो नाय बा गुबुन गुबुन इन्डियानि स्टेटफोरखौ नाय जेरावबो माने एसे एनैखौ लुथियालासेनो रावबो थाया किन्तु खामानियासो जादों हाग्रामा महिलारिनि 17 बोसोर सासनाव। आं बिथांनाव सोंगोन नोंथाङा मा जानाय नुवाखै आं बिथांखौ सोंगोनसो सासे हेडमास्टार जालायनानै बेहा एन्टायार बिटिसिनि एन्टायार आसामनि स्टाडिया निश्चय थानांगौ। मा जायाखै हाग्रामानि दिनाव बिश्वबिद्यालय जायाखै ना CIT जायाखै ना इन्जिनियारिं कलेज जायाखै ना मेडिकेल कलेज जायाखै ना मिउजियाम जायाखै ना गिदिर गिदिर दालां जायाखै ना गिदिर गिदिर हस्पिटाल जायाखै। अल बिटिसि एलेकायाव
बिथाङा सुग्रोमनानै नायनो हागौ थां बरमा बादियाव उदालगुरियाव थां बेसे गिदिर गिदिर माने दालां जादों हो उदालगुरि सिभिल माने डिसि अफिस जादों उदालगुरियाव कोर्टनि बिल्डिंफोर जादों एसपि अफिस जादों गिदिर गिदिर हस्पिटाल जादों अल बिटिसिआव हाग्रामाया मावदों गिलु बालुनो दा हाग्रामाया बे मावनायखिनियाव बेबायदि एकदम थाखा लुथिनानै जाजोबदों होननाया बे अयनाय आरो बेखौ बुंनाया बिथाङा निश्चय प्रमद बर'नि सोरबा एजेन्टजों डिक्टेट होजानाय बादि आङो बिथांखौ नुदों दा बिथांखौ आङो खावलायगोन सासे इन्टेलेक्चुवेल जानानै नोङो जुदि ससियेल मिडियायाव खोथा बुंबायबा नोंथाङा स्टाडिबो थानांगोन आं नोंथांखौ बुंगोन नोंथाङा प्रमद बर'नि दिनै सापर्टार प्रमद बर'खौ दतमायाव वेलकाम होदों प्रमद बर'खौ नोङो देरहागोन होनदों प्रमद बर'खौ डायनामिक लिडार नोंथाङा होनदों प्रमद बर'आ माने माब्रै डायनामिक मोजां लिडार जाखो प्रमद बर'आ नोंनि बर'नि थाखाय मा खालामदों प्रमद बर'आ नोंथांनि बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बेसेबां लाजि फोनांदों नोंथाङा स्टाडि दंना गैया स्टाडि गैयालाबानो मारै बुंखो आं नोंथांखौ दिनै बुंगोन नोङो मालाबा नैबे बिजाबखौ फरायखांबायना नायनायसै मा बिजाब बियो 6 शिड्युल टु द कन्स्टिटिउशन अफ इन्डिया नोङो सासे हेडमास्टार जाबायबा नोंथाङा बेवहाय जे बिटिसि बड' एकर्ड बे जे मोनसे एक्ट जादों बे एक्टनि प्रभिजनफोरखौ नायबायना बे बिटिसि एकर्डनि जेनाखि एक्ट जानाय बे बिटिसि एक्टआव मा मा प्रभिजन होआमोन नोंथाङा मालाबा बिदिखौ फरायफेरदों आरो नोंथाङा नैबे प्रमद बर' आन्दलन खालामनानै जोबनायाव मोननाय बे बिटिआर सुक्ति बिटिआर एकर्डनि डकुमेन्ट्सखौ